खुलुमबाय नोंथांमोनखौ नायबाय खानाय गोलाव बाजै चेनेल नायबाय बेखौ न'आव बेरायनो नागिरदों आरो जि खुसिथार न'आव थांनो मोनखायो आरोना ओरै माने मोखांखौबो देखाया ओरै देखाया ओरै देखाया आरोना ओंखायनो दिनै बागैनो थांबाय आरोना नै लामायावबो सालायनाय जाबाय एसे गामिनि भिउफोरखौ देखायनाय जाबाय आरो हाबाय अखा हाबाय अखा हाबालाय माथो जानो फान Hi guys, नोंथांमोना भिडिअखौ नायनानै साबस्क्राइबबो खालामनांगौ कमेन्टबो हरनांगौ एसे एदाव हरनांगौब्रा ना लामायाव जे बोरमा माथाम माब्रै दंगासिनो लाइक खालाम शेयार खालाम साबस्क्राइब खालाम कमेन्ट खालाम होमबासो मिथिगोन दा नोंसोरबो नायदों होननानै सोरसो फैदों लामा मानसिफ्रा सिनायदों आरो भिडिअ लानायखौ माने एसे लाजियो इउटुबारा बिदि जाबाय ओरैबा ओरै ओरैबा ओरै ओरैबा ओरै ओरैबा ओरै ओरैबा ओरै दोननो बाजै हाबहां बैसागो बोथोराव बाहां बिरहां गैयालै फिसा स्प्लेन्डारखौनो सालायबायसै आं नोंथांमोना नैबे खानाय गोलाव बाजैखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामहरदो आरो लाजिबाय मानो लाजिनांगौ जेबो इउटुबारा लाजियो इउटुबारा लाजिबा बोरै जानांगौ दे बोरै खाहानि जानांगौ गाइस होमबालाय ना दोनथ'लायनोसै नामा गाबोन समफोर भिडिअ बानायबावगोन आङो नायबानो जाबाय आरो ना मा होनो दे होमबालाय थाथ'लायनोसै ना बाय बाय गुड नाइट दे